दायो दंफैयो आङो जुबिन सावनाय जायगायाव जुबिनखौ सावनाय जायगाया माबायदिहाय दङ नोंथांमोना फारि फारि दिन्थिनो नाजागोन। जुबिन सावनाय जायगासिम नोंथांमोना जुदि थांनो सानदोंब्ला रुट मेपखौ आं दिन्थिनो हानि। गुवाहाटीनिफ्राय 30 to 40 किल'मिटार्स शिलं र'डआव थांनानै 37 नेशनेल हाइवे बे र'डआव थांनांगोन आरो शिलं थांनाय जिथु लामा बे शिलं थांनाय लामाखौ बारलांनानै जिथु नगाव थांनाय लामा नगाव कार्बि आंलं ओरैजाय थांनाय लामा 37 नेशनेल हाइवे बे लामाखौ थांबाय थानांगोन। थांनानै जिथु साइन्स सिटि दङ साइन्स सिटिनि एसे आगोलावनो बे मांखरसालिया दङ जुबिनखौ सावनायनि जिथु जायगा बे जायगाखौ नोंथांमोनाव नुनो मोनगोन। नैबे जाबाय अभारब्रिज बेनो जाहैबाय शिलं थांनाय लामा अभारब्रिजनि गाहायजा शिलं थाङो। स' बे शिलं थांनाय लामाखौ बारलांब्लानो एसे थांबावब्लानो नोंथांमोना जुबिन सावनाय जायगाखौ नुनो मोनगोन। 37 नेशनेल हाइवे जिथु लामा बे लामानि राजा लामानि खाथियावनो नोंथांमोना नुनो मोनगोन। स' लामाखौ दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना थौदो नायलांबाय थादो बिदिब्ला।
एकेबारे दायो दंफैयो आङो जुबिन सावनाय जायगायाव नै नोंथांमोना उनथिंगालि नायनो हागोन बेवहायनो जुबिनखौ सावनाय जादोंमोन जुबिनखौ सावनाय जायगाया माबायदिहाय दङ नोंथांमोना फारि फारि दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नुगासिनो दङ नै उनथिंजाय जुबिनखौ सावनाय जायगाया खोब मोनसे मोजां डिसिप्लिन भाबै साजायनानै दोननाय जादों गासैथिंबो बाउन्डारि वाल बानायगासिनो दङ आरो जुबिन दानि जितु माने सावनाय जायगा मांखरसालि बेखौ खोब मोनसे डिसिप्लिन भाबै बानायगासिनो दङ दायो कनस्ट्राक्सन लेभेलाव दङ नोंथांमोना जुदि उनावहाय फैयोबा मोजाङै नायनो हागोन नैबेनो जाहैबाय जुबिनखौ सावनाय जायगाया जुबिना दाखो सावनाय जायगाया बेनो जुबिनखौ बेवहायनो सावनाय जादोंमोन नै आङो मेन सावनाय जायगाया बेवहायनो सावदोंमोन बेखौ मोनसे मन्दिर बायदि बानायना दोनदों गासैथिंबो फालि गुफुर खानानै दोनदों जायनो फैयो बिथांमोनानो फालि गुफुर खानानै गालांनाय जायो बेखौ नुगासिनो दङ आरो बै जितु मेन सावनाय जायगा बेवहाय जुदि जों नायनो थाङोब्ला जुबिन दानि फट'फोरखौ बेवहाय दोननाय जादों बेनिफ्राय स्पिकार बेनि गाननाय टुपि बेफोरखौ माइक्र'फन स' बेफोरखौ दोननाय जादों भितराव हाबनो होनाय जायाखै बेखायनो आं बाहेरनिफ्राय दिन्थिदों नै बेफोर गोजौ जाबो बानायगासिनो दङ नै गोजौ जा वाल दङ स' बेफोरखौ गासैबो समान खालामनाय जागोन बेनिफ्राय बेनि जायगाखौ बानायनाय जागोन माने जायगाखौ गुवार खालामनाय जागोन बे मोनसे हाजो जायगा अब्लाबो बेफोर हाजोखौ एसे जावखुगासिनो दङ समान खालामगासिनो दङ दायो आलासि फैयोबा जिरायग्रा जायगा स' बिनि बाउन्डारिखौ आं नोंथांमोना दिन्थिगासिनो दङ नै बेथिंजाय दङ जिसिपि माने कनस्ट्राक्सन खामानिया सोलिगासिनो दङ बैफोरनो जाहैबाय बाउन्डारि वाल बानायगासिनो दङ नोंथांमोना जुदि बे जुबिन सावनाय जायगायाव जुदि नायनो फैयोब्ला नोंथांमोना गुवाहाटीनिफ्राय शिलं फैनाय लामा जा फैनांगोन शिलं फैनाय लामा जा फैनानै सनापुर होननाय जायगायाव बे जायगाया दङ आरो बेयो मेन रडनि साखाथियावनो दङ बेथिंजाय शिलं थांनाय जितु लामा बे लामा जा फैयोब्लानो बे जायगाखौ नोंथांमोना नुनो मोनगोन जुबिन क्षेत्र होननानै कनस्ट्राक्सन खामानिया सोलिगासिनो दङ गोबां गुवार जायगा जुदि गासैबो जाजोबोब्ला नायनो मोजां जागोन समायनाथार जागोन
गोबां मानसिफ्रा फैनानै बेवहाय मुवा बेसाद बावफैयो आलारि बाथि बावफैयो नै बेफोर गासैबो बावथाय जोङो मन्दिराव थांब्ला जेरैबायदि आलारि बाथि सावनानै फुजा होयो थिग बेबायदिनो जुबिनखौ बेवहाय बावफैयो बेवहाय फुजा खालामफैयो नै गासैबो बेवहाय इसोर रावबो गैया जों मन्दिरफ्राव थाङोब्ला जेरैबायदि इसोरखौ सिबियो इसोरखौ मोननो थाखाय जोङो बेबायदि फुजा होयो धुप धुना आलारि बाथि सावो नाथाय बेवहाय जुबिन गार्गखौ सिबिफैयो नै गासैबो फट'फ्रा जुबिन गार्गनि बेवहाय खालिबोल' जुबिन गार्गखौल' माने सिबिफैयो बेवहाय रावबो इसोर गैया इसोरखौ सिबिनो थाखाय रावबो बेयाव आलारि बाथि सावफैयाखै बे मोनसे आलारि बाथिया गोमोरनो रोङा नै बेखौ गोमोर होआ गोमोर माने थावखौ बेवहाय होबाय थायो आरो माने